हेलो लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। बेनो जाहैबाय BTC नि रिक्रुटमेन्ट अफलाइन बेखौ माबोरै फिलआप खालामनानै माबोरै साबमिट खालामो बिनि A to Z आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबनायसिम नायलांबानो जाबाय, अब्लानो बुजिगोन। मानोना गोबां समाव रोंखानायब्लाबो माखासे मानसिफोरा हाखु दाखु बा माबा मोनसे साननायफोरजों रेजेक्ट सिस्टेमावहाय थांनांगौ जायो आरो बेनो जाहैबाय मोनसे मोननै मिस्टेक खालामसै रेजेक्ट जानोसै बेनिफ्राय एडमिट फैला इन्टारभिउ होनो मोनला बेबायदिनो जायो। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांगोन। दानो बे समाव आं नोंथांमोननो खोन्थानो दै फर्माथ' बेनो नोंथांमोना नुखाबाय, नोंथांमोना मोनखाबायबो जानो हागौ आरो मोनाखैबा नोंथांमोना आङो डिसक्रिपसनावहाय होना होगोन। नोंथांमोना डाउनलड खालामनानै प्रिन्ट आउट खालामनानै मोजाङै फिलआप खालामबानो जाबाय। मोजां फिलआप खालामथारनांगोन जै मोनसेसो मिस्टेक जायोब्लानो नोंथांमोनाव रेजेक्ट जानो हागौ आरो एडमिटआ सयैयाबो जानो हागौ आरो एडमिट सयैयाबा इन्टारभिउ बहा होनो मोननो। बेनिखायनो मोजां नायबानो जाबाय जायफ्रानाखि खालामाखै। नैयाव फार्स्टआवनो नुदों नोंथांमोना फट', नोंथांमोना बेयाव फट' गांसे होनांगोन आरो बिथांमोना गांनै बिबावदों नालाय नैबावहाय गांनै सिथाबना हरदो आरो नङाबा नैबे साइडआव होना हरदो। ओमफ्राय फिलआप खालामनाया जाहैबाय नैबाव नोंथांमोना नुखादों 1 नाम्बाराव पस्ट एप्लाइ फर, बेयाव मोजाङै गोसो होना नायनांगोन दै। बेवहाय माखासे डिपार्टमेन्टनि नामखौबो होफ्लाङो खायसे इमारजेन्सि बा माबा मोनसे हाखु दाखुयैहाय। बेयाव जाहैबाय पस्ट एप्लाइ फर, नोङो बबे पस्टआव एप्लाइ खालामगोन इरिगेसन, इडुकेसन, फरेस्ट बेखौ डिपार्टमेन्टआवसो गोलैयो बियो। दा बिनि सिङावनो इरिगेसननि सिङावनो जेनेबा मेरला पस्ट थायो, इडुकेसन पस्टनि डिपार्टमेन्टनि सिङाव मेरला पस्ट थायो, थिग बेबायदिनो बेखौसो होनांगोन। जेरै आं बेयाव होदों नै पस्ट एप्लाइ फर, आं इरिगेसन डिपार्टमेन्टनि सिङावनो सेक्सन एसिस्टेन्ट दं नालाय बे सेक्सन एसिस्टेन्टखौ आं बेयाव होबाय। थिग बेबायदिनो पस्ट एप्लाइआवहाय बे पस्टनि नामखौ होबानो जाबाय। ओमफ्राय नैबे जाहैबाय डिपार्टमेन्टनि नाम, बेवहाय नेम अफ डिपार्टमेन्ट इरिगेसन डिपार्टमेन्ट आं बेयाव होबाय। जेनेबा मेरला डिपार्टमेन्ट दङ ना, बेखौ नोंथांमोना बबे डिपार्टमेन्टआव एप्लाइ खालामगोन बेखौ बाव होबानो जाबाय। बेयाव नोंथांनि नाम होदो ब्लक लेटारजों आरो बेयावहाय फादार्स बा हासबेन्डनि नाम नोंथांमोना होबानो जाबाय। आरो 5 नाम्बारावहाय एड्रेसखौ मोजाङै फिलआप खालामनानै होथारनांगोन दै, नङाबा नोंथांमोनावहाय एडमिटआ सयैयाबो जानो हागौ बा रेजेक्ट जानायनि चान्सआ थायो। बेनिखायनो मोजाङै फिलआप खालामना होबानो जाबाय। बेयाव नोंथांनि एड्रेस होदो, PO होदो, PS होदो, डिस्ट्रिक्ट होदो, बेनिफ्राय पिन नाम्बार होदो। आरो नैबे प्रेजेन्ट, बेबो प्रेजेन्ट एड्रेसाबो बे सेमानो। नोंथांमोना जुदि मोनसे जायगायावनो थायोब्ला गावनि जायगायावनो थायोब्ला बे सेमखौनो होबानो जाबाय मोजाङै। आरो नों नैबे 7 नाम्बाराव डेट अफ बार्थ बेखौ मोजाङै होबानो जाबाय। कमिउनिटि नोंथाङा बर'बा बर' कसारि बा बड' कसारि होबानो जाबाय। मेरिटेल स्टेटासआव जाहैबाय नोंथाङा हाबा जाखानायबा बेवहाय मेरिट होदो आरो हाबा जायाखैबा सिंगेल होदो। आरो बेयाव 6आव दं जाहैबाय नोंथाङा मेल बा मेल होदो, फिमेल बा नैबे Fआव टिकमार्क होबानो जाबाय। आरो 9 नाम्बाराव कास्ट, जों बर'फ्राथ' ST खा नालाय STआव क्लिक खालामदो आरो रिलिजन नोंथाङा मा धोरोम बेखौ बाव फिलआप खालामनानै लिरना होबानो जाबाय। 10 नाम्बारा जाबाय फिजिकेलि हेन्डिकेप, बे जाहैबाय माबा मोनसे देहायारि अंग माबा मोनसे बा मेगननि प्रब्लेम बा आखाइ आथिंनि प्रब्लेम बेफोरबायदि हेन्डिकेप दङबा होदो, जुदि गैयाबा ओरैनो हगारना दोनदो। आरो नैबाव प्रेजेन्ट अकापेसन इफ एनि होनना बुंदों नालाय, इफ एनि होन्दों नालाय माबा मोनसे मावोब्लासो बाव होदो आरो जेबो मावाबा ओरैनो हगारनानै होबानो जाबाय। नैबे 12आव जाहैबाय ट्रेजारि सालान IPO, बेयाव बुंखादों नै ट्रेजारि सालान अफ क'क्राझार ट्रेजारि अनलि, क'क्राझारनियावल' जायो बेखौ जों बयबो मिथिखाबाय। नोंथांमोना ट्रेजारि सालान दानो ना IPO दानो बेखौ टिकमार्क होदो। बेनिफ्राय मा होनो माब्ला दानगोन माब्ला दानदों नोंथांमोना नैबावहाय डेटखौ होनांगोन। आरो क'क्राझारनियाल' जाखायो नालाय ट्रेजारि बा IPOआ, बेनिखायनो बाव क'क्राझार होबानो जाबाय। ओमफ्राय नैबावहाय जाहैबाय 13 नाम्बारावहाय क्वालिफिकेसन, नोंथांमोना नैबे Aआवहाय मेट्रिकनिफ्राय लानानै नोंथांमोना बेसेबां फरायनाय दङ बेखौ होबानो जाबाय। आरो बे साबजेक्ट्सआव नोंथांमोना मेट्रिकनिफ्राय लानानै मा मा साबजेक्ट लाबोदों बेखौ होबानो जाबाय।
बेयाव जायगाया स्पेसा एसे खम दै ओंखायनो फिसा फिसा सर्टआव नोंथांमोना लिरनांगोन नङाबा जायगा थोनाय नङा आरो नैबे बर्ड इउनिभारसिटिया जाहैबाय नोंथांमोना बबे बर्डनि सिङावहाय फरायनायमोन नोंथांमोना होबानो जाबाय मोनथिखायो बेखौ पार्सेन्टेज नोंथांमोना पार्सेन्टेजखौबो बसायदो इयारा जाहैबाय पास जानायखौ नोंथांमोना माब्ला पास जायामोन बेखौ होदो आरो डिभिजनखौबो बसायना होबानो जाबाय आरो नैबावहाय लास्टआव दं जाहैबाय नैबावहाय नोंथांनि नामखौ होदो केन्डिडेटनि नाम एप्लिकेन्टनि नाम आरो नैबावहाय जाहैबाय सिगनेचारजों लोगोसे नोंथांनि मबाइल नाम्बारखौबो होदो आरो बेनिफ्राय नोंथाङा माब्ला हैगोन बे नोंथांमोना माब्ला बाक्सुआव सोगोन बे सोनायनि डेटखौहाय बेवहाय बसायदो आरो नैबेलाय फर अफिसियेल इउज अनलि बेखौ जेबो खालामनाङा आरो नैबावहाय जेनेबा कपिस अफ डकुमेन्ट टु बि एटाच एस प्रुफ बेयाव होनदों नोंथाङा डकुमेन्ट्सफोरखौ मा हरगोन बाव होनाय दंखायो आरो गाहायावहाय नै बिदियावहाय नोंथांनि सिगनेचार होना हरनांगोन बाव होनाय दंखायो बुंनाय दंखायो मेनसन खालामखादों बेवहाय दं जाहैबाय 1A आवहाय एज सार्टिफिकेट डेट अफ बार्थखौ हरनांगोन जुदि गैयाबा आधार कार्डआवबो डेट अफ बार्थ थायो बेबायदिनो आरो फरायनायनि सार्टिफिकेटखौ नोंथांमोना एडमिटफोरखौ हरबा जानो हागौ जागोनखौ आं साना आरो एज सार्टिफिकेट होन्दों नालाय बार्थ सार्टिफिकेट बा एज सार्टिफिकेट दंबा मोजांसिन जायो आरो नैबावहाय दं जाहैबाय कास्ट सार्टिफिकेट इफ एनि कास्ट सार्टिफिकेटआलाय जों बर'फोरनाव बयनावबो थाखायो होबानो जाबाय हरबानो जाबाय नैबे C नाम्बाराव जाहैबाय BTC एरिया रेसिडेन्ट सार्टिफिकेट बेखौ नोंथांमोना BCDC लेभेलाव नोंथांमोना खबर लानानै चेयारमेनफोरजों रायज्लायनानै लायबानो जाबाय बिथांमोनानो हरखायो आरो आंनि खोनानाय नुनाय बायदियाव माखासे मानसिफ्रा बेखौ होआलाबा ओरैनोबो हरदों नोंथांमोना लायनानै हरबानो जाबाय साबसिन जायो आरो नैबे डिआव फिजिकेलि हेन्डिकेप्ड सार्टिफिकेट इफ एनि बेयाव आं दहाय बुंखाबाय फिजिकेल हेन्डिकेपबासो बाव हरनांगोन दङब्ला आरो इयाव जाहैबाय इडुकेसनेल क्वालिफिकेसन नोंथाङा बेसेबांसिम फरायनाय मेट्रिकनिफ्राय लानानै गासैखौबो सेल्फ एटास्टेड नैबेवहाय सिगनेचार होनानै नोंथांमोना हरनांगोन आरो ओमफ्राय नैबे Fआव जाहैबाय ट्रेजारि चालान बा IPO इन अरिजिनेल नोंथांमोना ट्रेजारि दानो ना IPO दानो अरिजिनेलखौ हरनांगोन आरो नैबे जाहैबाय जिया रिसेन्ट पासपर्ट साइज फट' 2 न'ट्स थारमाने बियो गोदान जानांगोन आरो पासपर्टआ नोंथांमोना गांनै हरनांगोन आरो गोदान माने रिसेन्ट बावैसो खेबजानाय आरो पासपर्टआ बिदि बानायनानै हरबानो जाबाय मोनथिखायो आरो नैबे ओस नाम्बारा जाबाय 5 रुपिस पस्टेल स्टाम्प नोंथांमोना थाइबानि मोनसे पस्टेल स्टाम्पखौहाय नैबे एनभेलप फिसा बे खाम फिसायाव नोंथांमोना सायावहाय सिथाबनानै हरबानो जाबाय मानोना बियो जेब्लानाखि नोंथांनाव एडमिटनि थाखाय कल लेटार फैगोन ना बे समाव नोंथांनियाव नैबे एनभेलपआ फैफिनगोन बेनिखायनो बेखौ खालामना हरबानो जाबाय नङाबा नोंथांनियावहाय जे कल लेटार फैनांगौ बियो फैयाबो जानो हागौ आरो नोंथाङा जाय एप्लिकेसन फर्मखौ फिलआप खालामबाय बे फर्मजों लोगोसे नोंथाङा मा डकुमेन्ट्स हरनांगौमोन बेखौहाय नोंनि सिगनेचार होजोबनानै ज' नैबे एनभेलप गिदिरनि सिङावहाय सोदो आरो एनभेलप फिसाखौबो बेनि सिङावनो सोदो बेनिफ्राय नैबावहाय जे नोंथाङा माबेयाव हरगोन नैबाव टु दा मेम्बार अफ सेक्रेटारि सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड बेखौ लिरनांगोन नोंथाङा आरो नैबावहाय एप्लिकेसन फर दा पस्ट नोंथाङा माबे पस्टआव एप्लाइ खालामदों बेखौबो लिरनांगोन आरो गाहायावहाय नोंथांनि नेम फादार नेम एड्रेस गासिखौबो बेयाव होजोबनानै बेनिफ्राय नोंथांमोना नैबे जे बाक्सु नुदों बे बाक्सुनि गोजौआवहाय मोनसे पस्टनि नेमफोर लिरनाय दंखायो नोंथांमोना नायबानो जाबाय नोंथाङा माबे पस्टआव एप्लाइ खालामदों बेखौहाय नैबे बाक्सुनि सायाव नायै नोंथाङा नोंथांनि जे नैबे मोनसे एनभेलपखौ सोनानै दोनहैबानो जाबाय अब्लानो नोंथांनि एप्लाइ प्रसेसा साक्सेसफुल जाबाय अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामदो आरो नोंथांनि लोगोफोरनो भिडिअखौ शेयार खालामना होदो आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जेन' नोंथांनि मोनसे सापर्टजोंनो आङो इयुनाव मोजां इनफरमेटिभ भिडिअ लाबोनो थुलुंगा मोननाय बादि अब्ला एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन